गुड इभिनिं दिनै मोनसे टपिकनि सायाव डिसकास खालामगोन बे टपिकआनो जाहैबाय माने एसे मिनिथाव माने गोदो जेब्ला माने बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन प्रमद बर'नि दैदेननायाव गोबां जोंनि बर' रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन आरो माखासे लाइमोनफ्राबो बाहागो लादोंमोन बे बाहागो लानायाव माखासे लाइमोनफोरा माने वी वान्ट बड'लेण्ड न' रेस होननायाव बाहागो लानायाव ओरै खावसे 50 ओरै खावसे 50 ओरै गोमो ओरै गुफुर डिवाइड आसाम 50-50 वी वान्ट बड'लेण्ड न' रेस लिरदोंमोन नाथाय जाय बिथांमोना नैबे खानायखौ खावसे हख्लानानै 50 ओरै 50 बेखौ लिरनायाव बिथांमोना लिरजादों लोगोफोर माने गोमो गोसोम डिफारेन्ट टाइप्सनि कालारजों बिथांमोना गावसिनि खर'खौ लान्था हनानै डिवाइड आसाम 50-50 होननानै लिरदोंमोन नाथाय बिथांमोना दिनै 3 बोसोर जाबाय बिटिसि सरकारा एबा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा जाय बिथांमोना बड'लेण्डआव बाहागो लानानै खर'खौ खावसे हजादोंमोन बड'लेण्ड बिनायाव बाहागो लादोंमोन बिथांमोना दिनै दुखु मोनदों जोंनि नैबे खर' खावसे फारसे गोमो फारसे गोसोम हजानानै बड'लेण्ड बिनायाव बाहागो लानाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायाव जोङो सापर्ट खालामदोंमोन नाथाय जोंनि नोरै खावसे गोसोम खावसे गुफुर लिरजानाया जोंना जेबो नाम थानाय नंला नामा होननानै दिनै ससियेल मिडियायाव बुंदों दुखु मोनदों आरो माखासे इउपिपिएलनि सापर्टारफोर दङ दिनैनि दिनाव दुखु मोनदों दिनैनि दिनाव 3 इयार्स रानिं जाबाय इउपिपिएल सरकारा जोंनि बिटिसिआव थाना सरकार सालायगासिनो दङ बाट जोङो दिनैनि दिनाव इउपिपिएलनि सापर्टारफ्राबो माने ट्रेक्टर ड्राइभार बा गारि ड्राइभार मोनला नामा जेबो बेफोरबायदि दुखु मोननाय फोरमायदों आरो माखासे मानसिफ्रा बुंदों जोङो इउपिपिएल दिनै जों जेबो मोना माहाजोनफ्रासो मोनोनो इउपिपिएलना गोरिबफ्रा मोना दुखु फोरमायदों नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा लाजिनांगौ एबा कमिटमेन्ट होनायखौ मावनो हायाखै रायजो राजाफोर बिनिफ्राय आरो दुखु नांथावसिन गैया बिनि थाखायनो बुंदोंमोन प्रमद बर'आ परिबर्तन सरकार बाट बाव जेबो सोलायनाय गैया देयर इज नो चेन्ज अनलि रिफायरिं रं फुननाय गाब फुननाय बेनोसै प्रमद बर'नि खामानि बेखौनो होनो परिबर्तन रायजो राजाफोर दिनैनि दिनाव बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों प्रमद बर' नंखाय नङा बियो रिक्सा गंसे मोनबाबो जागौमोन होननानै बिथांमोना बुंदों दिनैनि दिनाव दुखु मोनदों मा दरखार दंमोन ओरै 50 ओरै गुफुर ओरै गोसोम लिरनानै बिथांमोना डिवाइड आसाम 50-50 होनो मा दरखार दङमोन दिनैनि दिनाव बिथांमोना दुखु फोरमायदों खेला नङा ओरैबायदि दुखु मोनदों बिथांमोना जोंनि ओरै खावसे हख्लानाय ओरै खावसे हख्लानानै 50 लिरनाया जेबो नाम थाला नामा सार प्रमद बर'खौ डाइरेक्ट बुंदों रायजो राजाफोर आरो आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंनो सानबावदों दिनैनि दिनाव इउपिपिएलनि जेसेबां सापर्टारफोर दं बिथांमोना दिनैनि दिनाव दुखु मोननाय फोरमायदों रिक्सा गंसेखौनो दिनैसिमबो मोनाखैनो माने बिथांमोना बुंदों पावाराव फैयोब्ला बयखौबो नायगोन इकुवेल गरिब गुन्द्रा बयखौबो नायनाय जागोन होननानै बुंदों बाट दिनैनि दिनाव प्रमद बर'नि इउपिपिएल पार्टिनि सापर्टारफोर बिथांमोना दिनैनि दिनाव दुखु मोनदों रिक्सा गंसेखौनो मोनाखैनो दिनैसिमबो माने ट्रेक्टरखौ नांला जाहैदों बे एकदम 100% सियर दै रायजो राजाफोर खेला नङा प्रमद बर' बिथाङा कमिटमेन्ट होदोंमोन ट्रेक्टर होननानै खोथा बाट ट्रेक्टरखौ नांला जाहैदों बिथांमोननो रिक्सा गंसे मोनबाबो जाबाय जाहैदों फिलफिलि गंसे मोनबाबो माने बेजोंनो गावनि जिउखौ खुंलांसै जाहैबाय दिनैनि दिनाव जेबो रिक्सायानो दङ ना टट' गंसे दं दिनैनि दिनाव जेबो डिस्ट्रिबिउसन खालामनानै होनो हायाखैनो रायजो राजाफोर दिनैनि दिनाव लाजिदों अब्ला प्रमद बर' बिथाङा जा कमिटमेन्ट होदों रायजो राजाफोरनो आरो बिथांमोननि इउपिपिएलनि सापर्टारफ्रानो रोखा बुंबावदों रायजो राजाफोर मा खोथा बुंदों आं दिनै नोंथांमोननो खोन्थानोसै माने बुंदों दिनैनि दिनाव इउपिपिएलनि जेसेबां माने एसे थेखा दं माने लिडारफ्रासो माने लागासिनो दं जाहैदों गोरिब गुन्द्राखौ नायाखैनो बेनो जाहैबाय प्रमद बर'नि परिबर्तन सरकार गोरिब गुन्द्रा माहाजोन जा एबा गरिब जा बयबो समान मोनथाय मोनगोन जों पावाराव फैयोब्ला बयखौबो नायगोन होननानै बुंदों बाट दिनै नै नुनो मोनबाय रोखा दिनैनि दिनाव प्रमद बर'खौनो गाज्रि मोनबाय रायजो राजाफ्रा मा होनो हवाय प्रमद बर' नोंथां दिनैनि दिनाव रिक्सा गंसे मोनाखै खुन्दुं मोनाखैनो माहाजोनफ्रासो रिक्सा टट'फोरखौ लागासिनो दं जाहैदों माहाजोनफ्रासो गरिबफ्रा मोनाखै होमब्ला नोंनि कमिटमेन्टआ ओंखायनो रायजो राजाफोर सांग्रां जा बारा गोदै खोथायाव गोजावनो नाङा रायजो राजाफोर
आरो मोनसे खोथाया रोखाबाव रायजो राजाफोर माने खानाय थख्ला थख्ला बे लांथा लांथा खजाग्राफोरनो साख्रि होनायनिबो खोथा बुंदोंमोन एबा माने बुंदोंमोन कमिटमेन्ट होदोंमोन पावाराव फैयोब्ला माबा मोनसे जागोन दे सरकाराव फैगोरथों बेफोरबायदि खोथा बुंदोंमोन एभ्रिथिं कमिटमेन्ट होदोंमोन एसिउरेन्स होदोंमोन बाट जेबो गैया जिर' दिनै दुखु मोनदों बिथांमोना मोनखागोन 100% लांथा लांथा हजानाय बे गुसु बोथोराव बे फाग्ला बड'लेण्ड बिनायाव ओरै 50 लांथा लांथा डिभाइड आसाम 50-50 ओरै बड'लेण्ड लिरनाय ओरै बड'लेण्ड लिरनाय ओरै खावलायाव ओरै बड'लेण्ड उइ वान बड'लेण्ड नो रेस ओरै लिरजोबनाय गासिबो कमप्लिटलि खर' गंसे नाथाय बिथांमोना दिनैहाय दुखु मोनखागोन 75,000नि खोथाखौबो बाद होदो ट्रेक्टरनिखौबो बाद होदो दिनै बिथांमोना रिक्सा गंसेल' बिदों एबा थेलाल' बिदों राननानै होदो बिथांमोना बेजोंनो मावनानै जानोसै जाहैबाय दिनैनि दिनाव माने माहाजोनफ्रासो लागासिनो दं रायजो राजाफोर दिनै रोखा इउपिपिएलनि जाय बिथांमोना मदद खालामगिरि एबा सापर्टार्सफ्रा बुंदों दिनैनि दिनाव